बयखौबो बरायनानै लाग्रोबाय दिनैनि बे गोथार समाव निउस चेनेला फैनानै जोंखौ सहाय खालामनो थाखाय जोंहा दिनै बे जयैनि हाबाफारिया जोबोद मोजां जानानै थांबाय नोंथांमोना नुखाबाय जोंनि जेसेबां आसा खालामदोंमोन बेनि जों डाबल प्राइज मोननो हादों जोंनि थाखाय रायजो राजा ओंखारनाया मोनसे गोजोनथाव बाथ्रा बिथांमोना भारतीय जनता पार्टीखौ ओरैबायदि मोजां मोनबाय जोंनि जमदुवार समस्तिनि रायजो राजाफ्रा जे फैगौ समाव बिथांमोना खालि बिसायख'जों नेनानै दङ मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि बे सापर्टआव जोंनि मावथिफ्राबो आरो रासिनबाव बोलो मोन्दों फैगौ समाव आरोबाव जोङो सान्दों बेनिफ्राय साबसिन मावनो थाखाय दिनैनि बे जयनिंआ आरोबाव जोंखौ सहाय खालामबावगोन मा थांखि लानानै नोंथांमोना बे बिसायख'थि फोसावदिङाव ओंखारो जोंहा बेवहाय बहुद इसु थानो हागौ मानो होनबा जोंहा बिजेपि दोला जेब्लायबो जोङो उन्नतिनि राजनिति आरो खामानिनि डेभेलपमेन्टनि जों राजनिति खालामो जोङो डेभेलपमेन्ट आरो उन्नतिनि आरो मुल्यबोध जेखौ जों दोननो हायो बेखौसो जों राजनिति खालामो जोंहा खुनु जाथि आरो धोरोम आरो बायदि रोखोमनि सायाव जोंहा बुंनांगौ गैया जोंना समाजखौ जों मोजां लाखिनांगौ समाज सोलिनायाव मोजां जानांगौ रायजो राजाफोरनि अनसायनायखौ जों नायनांगौ रायजोफोरनि दुखु सुखुखौ जों नायनांगौ गोरिब ओनसोलफोरखौ नायनायानो भारतीय जनता पार्टीनि आइडिय'लजि जमदुवार बिभागा गोबाव समनिफ्राय बिपिएफनि आखायाव दङ एबार नोंथांमोनाबो नांथाबगोन मा बुंगोन बेखौ लानानै पलिटिकेल पार्टी हिसाबै बा राजनिति पार्टी हिसाबै बे जोंनि जमदुवार ओनसोलाव जिहेतुके जोंहा मोनसे समाव संग्रामि सत्ता हिसाबै बिपिएफ राजखान्थिया बाव राजत्व खालामदोंमोन फैनानै जों दा बिपिएलजों जोङो मोनसे समाव एखेलगे गेलेदोंमोन नाथाय दिनै बे परिबेसा गैला बे परिबेसखौ जों सोलायहोनांगौनि सम फैबाय मानो होननानै बुङोब्ला जोंनि दोलोनि मावथि बिथांमोनखौ स्ट्रं दोननांगौब्ला जोंनि दोलोनि मानसिफोरनि मावनायखौ जुदि जोंहा नोजोर बोनांगौब्ला जोंनि बे बिजेपि पार्टियाबो भारतीय जनता पार्टिया जमदुवार मण्डल हिसाबै जोबोद गोख्रों मानो होनना बुङोब्ला गुबुन राजनितिनिफ्राय रासिन सापर्टार मोननानै दिनै जोङो दङ दा बेनिखायनो आं खावलायदों बा आं सानदों जोंनि भारतीय जनता पार्टिया जमदुवार ब्लक बा जमदुवार मण्डल हिसाबै जों दिनै बहुद स्ट्रं आरो गोरा आरोबाव जोंनि जायखि बिजाथिखौ होआ मानो जोंहा बाव देरहानायनि चान्सआ फ्राय 100% होनना जों नुहुरदों